हेलौ लोगोफोर मा खबर जानांगौबो मोजाङैनो दङ स' आंबो मोजाङैनो दङ थ' नोंसिनि थाखाय लाबोलायबाय आं रां खामायनो थाखाय मोनसे गोदान भिडिअ स' भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासिनो लास्टसिम नायबानो जाबाय जुदि नोंथाङा भिडिअखौ दानो नायोबा मारै साइन आप खालामदों मारै साइन आप खालाम मारै रांखौ आरजियो नोंथाङा एसेबो बुजिनाय नङा स' भिडिअखौ बुजिनो थाखाय एसेबो दानालासिनो नोंथाङा नायनांगोन आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गाहायाव गोजा कालारजों लिरनाय थागोन साबस्क्राइब थ' बेयाव सोनानै साबस्क्राइब खालाम आरो लोगोआव बेयाव बेल आइकन ओंखारबोगोन बेयाव बेल आइकनखौबो क्लिक खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथाङा मोनबाय थायो मानोना आं बिदि रां खामायनायनि बा आइडिया बा बिदि भिडिअफोरखौ लाबोबाय थायो स' नोंथाङा भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय एप्सनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन स' भिडिअखौ सुरु खालामसै फैदो जोङो बेनि थाखाय नैबे एप्सआव लांनांगोन नैबेयाव नुनो मोनदों नोंसोरो बे एप्सआव आं क्लिक खालामबाय एप्सनि मुङा जाहैबाय भिडिअ बर्थडे भिडिअ अन जागासिनो जोङो बेयाव एल' खालामनानै होनांगोन आं एल' खालामनानै होबाय जोङो अन खालामनाय लोगो लोगोनो बिदि इन्टारफेस जागोन जोङो नैबे अके लिरनायाव सेरनानै होनांगोन बेयाव देखायदों दैनिक चेक खालामनायनिबो कइन्स मोनगोन दैनिक चेक खालामबाय थानो हायो बेनिबो कइन्स मोनो फार्स्ट डेआव 10 कइन मोनगोन सेकेन्ड डेआव 50 थार्ड डेआव बिदिनो होजोबनाय दं आरो दा जोङो बेखौ नैबे सिनाव सेरनानै बेक खालामफिननांगोन दानिया जोङो थांनांगोन नैबे अपसनाव जोङो बेनि उनाव थांनांगोन नैबे मे अपसनाव नुनो मोनदों नोंसोरो नैबे मे अपसनाव थांनांगोन जोङो दानिया जोङो बेयाव मे अपसनाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव नैबे इन्टारफेस जागोन जोङो गावनि प्रफाइल्सजों लगइन खालामग्रोनांगोन अब्लासो जोङो कइन्सखौ मोननाय सुरु जागोन नैबेयाव जोङो क्लिक खालामनांगोन बेनि उनाव जोंना नैबे इन्टारफेस जागोन जों बेखौ फेसबुकजोंबो लिंक खालामनो हायो फेसबुकजों साइन आप खालामनो हायो गुगोलजोंबो आङो गुगोलजों साइन आप खालामसै सरि आंना गुगोलजों जायाखै एसे प्रब्लेम होदों आङो फेसबुकजोंनो साइन आप खालामसै अलरेडि नुनो मोनदों नैबेयाव आंनि फेसबुकआ ओंखारबोबाय फेसबुक प्रफाइल्सआ जोङो बिनि उनाव नैबे कन्टिनिउ अपसनाव सेरनानै होनांगोन जोङो कन्टिनिउ सेरनानै होबाय नैबेयाव देखायबाय लगइन खालामनाय लोगो आंनि फेसबुकनि प्रफाइल पिक्सारा बेयाव सफैबाय जोङो बिनि उनाव थांनांगोन नैबेयाव रां खामायनो थाखाय जोङो थांनांगोन नैबे टास्क लिरनायाव नोंसोर नुनो मोनदों नैबे टास्क लिरनाय अपसनाव जोङो थांनांगोन जोङो बेयाव क्लिक खालामसै आङो बेयाव क्लिक खालामबाय जोङो लगइन खालामनाय लोगो लोगो जोंना 110 कइन्स मोनदों थारमाने आंनिया 100 थाइसे दे कइन्सआ जोङो 100 कइन्स मोनबानो जोंना थाइसे जायो दा नैबेयाव इनभाइट नाव होदों नैबे फार्स्ट अपसनाव नायनो हागोन नोंसोरो नैबे फार्स्ट अपसनाव नाय इनभाइट नाव होदों जोङो बेयाव इनभाइट खालामबानो आं इनभाइट नावआव सेरबाय बेयाव सेरनाय लोगो लोगो नैबे इन्टारफेस जागोन जोङो नैबे इनभाइट टु उइन नैबे लास्टआव गाहायावनो इनभाइट टु उइन जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबिदि इन्टारफेस जागोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबिदि इन्टारफेस जागोन जोङो बेयाव वाट्सएपआव 7 मानसिनो हरनांगौ आरो आं 7 मानसिनो जोङो सेयार खालामनानै होनोसै 1 2 3 4 5 जोङो 7 मानसिनो क्लिक खालामबाय बेनि उनाव जोङो बिदिनो सेयार खालामनानै होनोसै आंना 7 मानसिनो थांबाय सेयार खालामनानै होनाया आं सेयार खालामनानै होखांनानै दानिया आङो आंनि प्रफाइल्सआव थांनोसै
थ' जोङो शेयार खालामनानै होदों बे कइन्सआ नैबेयाव जमा जागोन स' दानो जाथ'वा बे दसे उनाव जागोन स' नैबेयाव होबायदों शेयार कन्टेन्ट जे जोङो कन्टेन्टफोरखौ शेयार खालामनो हायो बेनि थाखाय जोङो नैबेयाव क्लिक खालामनो हागोन नैबे सेकेन्ड अपसनाव शेयार कन्टेन्ट लिरनाय दङ थ' जोङो बेयाव शेयाराव सोनानै होनांगोन शेयार 05 थारमाने साबा मानसिनि जोङो शेयार खालामनानै होनो हायो स' जोङो बेयाव क्लिक खालामसै बेनि उनाव जोंना नैबिदि अपसन ओंखारबोगोन बे अपसनाव नैबेयाव नुनो मोनदों नोंसोरो शेयार नाव स' जोङो बेयाव शेयार नाव क्लिक खालामनांगोन स' जोङो बेयाव क्लिक खालामबाय स' जोंना वाट्सएपआव ओरैबायदि इन्टारफेस जाबाय स' जोङो शेयार खालामनानै होनोसै साबा मानसिनो शेयार खालामनानै होनांगोन स' आङो शेयार खालामनानै होनोसै साबा मानसिनो स' आं साबा मानसिनो शेयार खालामनानै होबाय दानिया जोङो बेगाव थांफिननोसै स' बेयाव नुनो मोनदों जोङो शेयार खालामनाय लोगो नै बिदि कइन्सआ आंना बारायबाय स' जुदि नोंथाङा बेफोरबायदि शेयार खालामनोबो बादोंबा अब्ला बेयाव आरो मोनसे अपसन दंबावो जोङो शेयार कन्टेन्टआव शेयार खालामबाय बेयाव मोनबा अपसन होदोंमोन मोनबायाव नैबे 1/5 देखायदों थारमाने मोनबामोन जों खेनसे शेयार खालामबाय नैबेयाव 1 देखायबाय दा जोङो खेनबाल' शेयार खालामनो हायो सानसेयाव बे सिस्टेम दा नैबेयाव होदों थार्डआव वाट्च भिडिअ थारमाने जों भिडिअ नायनानैबो जोङो कइन्स मोनो स' जोङो भिडिअखौ मारै नायो बेखौ नायनोसै स' नैबे वाट्च नावआव सेरनांगोन जों नैबे वाट्च नावआव क्लिक खालामनांगोन स' आं वाट्च नावआव क्लिक खालामबाय बे वाट्च नावआव क्लिक खालामनाय लोगो नै बिदि इन्टारेस्ट जागोन स' जोङो माबायदि भिडिअखौ नायनो थ' आं नैबेयाव होजोबबाय बेयाव होजोबदों भिडिअफोरखौ जों माबायदि भिडिअ नायनो थ' बेनिफ्राय नोंथाङा जायखिजाया भिडिअ नायनानै नोंथाङा बेनिफ्रायबो कइन्स आरजिनो हायो थ' आं भिडिअखौ नायथ'ला भिडिअआ गोलावद्राय जागोन स' बेक खालामफिननोसै बेनि उनाव जोंना दंबावो नैबेयाव फन नाम्बाराव पाब्लिश भिडिअ मालायनि भिडिअफोरखौ जोङो पाब्लिश खालामनानै होबा जोङो बेयावबो 10 कइन्स मोनो स' जोङो सार्च एभेन्जार बेयाव अपसन होदों सार्च खालामबानो कइन्स मोननाय बिदि अपसन होबाय थायो स' माबाबाय थायो बिदि अपसन होबाय थायो अफार फैबाय थायो दा नैबेयाव होदों सार्च एभेन्जारखौ सार्च खालामबानो जोङो 10 कइन मोनगोन थिग बिदि खालामजोबनो हायो नैबेयाव होदों साइन आप इउटुब बेयाव साइन आप खालामनाय लोगो लोगो जोङो नैबिदि मोनगोन 20 कइन्स थ' एन्सार टु उइन बिसोरो कुइसन सोंगोन जोङो एन्सारखौ खोन्थानो हाबानो बेयाव मोनगोन 50 कइन बिदि मोनबाय थायो आरो जेरै बिनि लिंकआव होनाय नैबे स्पेसियेल बनास नैबेयाव लिरनायखौ नुदों नोंसोरो बेयाव नुदों नोंसोरो स्पेसियेल बनास स' जोङो बे स्पेसियेल बनासजोंबो जोङो रांखौ खामायनो हायो स' नैबेयाव फार्स्टआव होदों भिक्लिप बेयाव 10,000 मोनगोन 250 कइन्स मोनगोन जोङो इनस्टल खालामबानो स' सेकेन्डआव होदों आलफास्ट VPN बेयावबो 250 कइन मोनगोन 250 इनस्टल खालामबानो स' बिदि जोङो बेखौ फल' खालामलांबाय थानांगौ स' जोङो बिदिनो कइन्सखौ मोनबाय थायो कइन्सखौ बख'नो थाखाय जोङो थांनांगोन नैबे मि अपसनाव गावनि अपसनाव नैबे मि अपसनाव स' जोङो मि अपसनाव थांबाय मि अपसनाव ओंखारलांनाय लोगो लोगोनो बिदि इन्टारफेस जागोन स' जोङो बेनि थाखाय मा खालामनांगोन आं देखायगासिनो बेयाव फैनानै जोङो नैबे भि कइन्स नैबेयाव नुनो मोनदों नोंसोरो आंनि कइन्सआ होनाय दङ भि कइन्स स' जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन स' आङो बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा नैबिदि इन्टारफेस जागोन स' बेयाव लाकि द्र बेयावबो होदों लाकि द्र होदों जोङो लाकि द्रखौ नायनानै बेयाव क्लिक खालामबानो जोंना लाकि द्र नाम्बार फैबाय थागोन बेखौ सिलेक्ट खालामनानैबो जोङो माबानो हायो माने स्पिन खालामनानै नैबेयाव इनभाइट खालामनानै 999 बिदि देखायदों नैबेयाव RS मोननाय इनभाइट खालामनानै जोङो दा फैसाखौ बख'नो थाखाय नैबे रिडेम अपसनाव सेरनांगोन थ' जोङो नैबेयाव क्लिक खालामसै नैबे रिडेम अपसनाव थ' जोङो फैसाखौ बख'नो थाखाय बे रिडेम अपसनाव क्लिक खालामबाय आंनाव कइन्सआ इसेबां जायाखै बख'नो जे जोंहा 300 थाखा जाबासो नैबेयाव बख'नो हायो नैबेयाव होदों 300 नैबेयाव होदों 500 नैबेयाव होदों 1000 थारमाने 300निफ्रायसो जोङो
माबाखौ बख'नो हायो फैसाखौ स' बेयाव अपसन होदों आरो बेनि बिदि होजोबखांनायनि उनाव बेफोरखौ नायजोब्बाय नोंथाङा 300 500 1000 300निफ्रायनो नोंथाङा फैसाखौ रिडिम खालामनो हागोन स' बेयाव मोनसे अपसन होदों नैबे गोजौआवनो नोंथांनो बेयाव अपसन होदों जोङो फैसाखौ खयथानिफ्राय खयथायाव बख'नो हायो स' बेयाव नोंथाङा बेयाव होदों दा रिडिम लिमिट उइल बि रिसेट एभ्रिडे दैनिक मोनगोन 10थायावसो मोनगोन नोंथाङा फैसाखौ बख'नो 10था टाइमावसो नोंथाङा थाखाखौ बरननो हागोन बेनि दस्रा टाइमाव नोंथाङा रिडिम खालामनो हानाय नङा थ' दिनैनि भिडिअ एसेबांनोसै नोंथांमोननिफ्राय आसा थाबाय जे नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय होननानै स' एप्सखौ डाउनलड खालामनो थाखाय लिंकआ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव